Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों MLA स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनो सानदों मानोना नोंथांमोना MLA नि स्कलारशिपखौ मेट्रिक पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो जायफोर नोंथांमोना दायो मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानानै आन्डार ग्रेजुएसन नोंथांमोना फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दङबाबो दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन नोंथांमोना दायो माने फरायगासिनो दङबा इन्जिनियारिंआनो जा दा जिखिनि जाया डिग्रियानो जाया मानो नोङो दायो फरायगासिनो दङबा नोंथांमोना MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेनि बागै मोजाङै खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा दाखालै बावै जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय फैनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जा जोंहा फिजिकेला जादोंमोन दा बेनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोननो हासिगोन दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय जोंहा रिटन एग्जाम जागोन नालाय दा बे रिटन एग्जामा माब्ला जानो हागौ बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे MLA स्कलारशिपनि बागैनो खोन्थाहरनो सानग्रोदों दाथ' जोंहा NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो नङा होमबा निश्चय नोंथांमोना सोरबा एप्लाइ खालामबाय जानो हागौ नोंथांमोना सोरबा दाबो एप्लाइ खालामनानै लायाखैबो जानो हागौ दा जेखियानो जामानो आंनि खावलायनाय NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालाम आरो बिनि उनाव जोंहा ईशानोदय स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनाय जानो थांगासिनो दा बे ईशानोदय स्कलारशिपखौबो नोंथांमोना जायफोर देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास जानाय गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाजोबगोन आं बेखौ आसाखौ खालामदों दा बेथ' जाहैबाय NSP नि दा नैबे NSP नि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामबा नोंथांमोना MLA स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा बेखौबो आं गिबियावनो बुंहरग्रोनाय जाग्रोबाय गोबांनो नोंथांमोना सानो NSP निखौ एप्लाइ खालामबाथाय बेलेग स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हाया होननानै नाथायबा बेबादि नङा नैबे MLA स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना NSP नि ST स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबाबो एप्लाइ खालामनो हागोन ईशानोदय स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो नैबे MLA नि स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा एप्लाइ मालानिफ्राय जागोन MLA स्कलारशिपनिया दा बिनि एप्लाइनि डेटखौ मालाबाबो जोङो मिथिना मोननो हानाय जाया दै MLA स्कलारशिपनि एप्लाइ खालामनायनि डेटखौ जोङो माब्लाबाबो मिथिना मोननाय जाया थांनाय बोसोराव एप्लाइ जानायखौबो जों जेबो डेटखौ मिथिना मोननो हानाय जायाखै सिगां 2016 ना मानिफ्रायनो बे MLA स्कलारशिपखौ लाबोनाय जादोंमोन बे 2016 मायथाइनिफ्राय माने बे एप्लाइ खालामनाय जागायनायनिफ्रायनो माने जोङो डेटखौनो मिथिना मोननो हायाखै नाथायबा नोंथांमोना आन्दाज खालामनानैसो MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामना लाहैनांगौ आरो दा बेनिखायनो जोंहा दायो ST स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ दा जिखियानो जाया स्कलारशिपनि जोंहा दायो माने एप्लाइ खालामनाया गासिबो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो खावलायनाय थाबाय दै नोंथांमोना MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनोबा मा खालामनो नांगोन नोंथांमोना गावबागावनि MLA निसिम नोंथांमोना थांनानै खबर लाहैनो नांगोन मानोना जोंहा बे MLA स्कलारशिपनि थाखाय आसाम सरकारनिफ्रायनो मोनफ्रोमबो समस्थिनि थाखाय माने साफ्रोमबो MLA निसिम फैसाखौ हरनाय जायो बे MLA स्कलारशिपनि मुङाव दा बिनिखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोना गासिबो गावबागावनि समस्थिनि MLA निसिम नोंथांमोना थांनानै खबरखौ लाहैबानो जाबाय MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायखौ दायो लाखिगोन ना लाखियाखै होननानै जुदि MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायखौ देग्लाय बोसोराव दायो लाखिबायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय गावबागाव समस्ति गावबागाव बेबायदि लाखिनायनि माबा थागोन सम थागोन दा बेखौ एसे नोंथांमोना सोंनानै खबरखौ लाबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना जेनेबा दायो एप्लाइ खालामोबा एबा देग्लाय बोसोराव एप्लाइ खालामोबा नोंथांमोना फैगोन बोसोराव MLA स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायो बेबादि नङा एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एसे उनावनो नैबे MLA स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन बेबादि नङा नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन माने फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन जेरै NSP नि ST स्कलारशिपआनो जा दा गासिबो स्कलारशिपआनो जोंहा फैसाखौ बोसोरसेनि उनावसो सोना होनाय जाखायो दा बेनिखायनो बे MLA नि स्कलारशिपनि फैसाखौबो नोंथांमोना फैगोन बोसोरावसो मोनगोनखौ आसाखौ खालाम दायो नोंथांमोना एप्लाइखौ खालामोबा दा बेनिफ्राय बेथ' जोंहा फर्मा बेनो नोंथांमोना नायनो हागोन सिगाङाव नोंथांमोना DC माने डिपुटि कमिशनार बिथांनिसिम थांनानैसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगौमोन बे फर्मखौ नोंथांमोना हैनो नांगौमोन नाथायबा दानिया एसे सोलायबाय नोंथांमोना DC अफिसनिसिम थाङालासिनोबाबो जागोन MLA निसिम नोंथांमोना हैबाबो जागोन नोंथांमोना बेहाय बेबायदि फर्मखौ बे फिलआप खालामनायनि डिटेल्स होनायखौ नोंथांमोना नुदों जानो हागौ मा जेनेबा नोंथांमोननिसिम फर्माव बिदों बे जोंहा गासिबो बेहाय लिरना होनाय दङ नोंथांमोना फरायनाया बेसेबां जानांगोन
मेट्रिक पास जानाय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फरायगासिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानानै आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो दा जेखियानो जाया मानो नोङो मा भकेसनेल कर्सआनो जा ना डिप्ल'मा लादों दा नोङो गासिबो माने एप्लाइ खालामनो हाजोबो बिनिफ्राय गावबागावनि कर्सनि नामखौ नोंथांमोना लिरना होदो नोङो मा फरायगासिनो बिनिफ्राय गावबागावनि कलेजनि नाम इनस्टिटिउसननि नाम बबे समनिफ्राय नोङो बबे खालार खालि मा मायथाइयाव नोङो एडमिसन लानाय दा बेखौबो नोंथांमोना होजोबनो नांगोन दा बेहाय फुरा डिटेल्स जोंहा बे होनानै दोनदों दा नोङो फरायनायनि गासैबो एडुकेसनेल डकुमेन्टसफोरखौबो नोंथांमोना हैफानो नांगोन आरो ओरैनोथ' बे फर्मखौ थांनाय बोसोरफ्राव जा एप्लाइ जानाय बायदिखौ आं मोनदों दा बेहाय बेबायदि फर्म लालायलायनायखौ आङो माने नुनो मोननाय जायाखै आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायदों आरो MLA बिथांमोननि माबायाव थांनानै अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै खबरखौ लाहैगोर गिबियावनो फर्मफोर होदोंना होआखै बेलेग फर्मबो होनो हागौ फर्म होआखैबाबो नङाबा डकुमेन्टसखौ नोंखौ लाखिनो हागौ आरो इडुकेसननि नोंनि सार्टिफिकेट मार्कशिट एडमिसन रिसिप्ट बेफोरखौ बिथांमोना लाखिनो हागौ जेरेक्स दा बेफोरखौ नोंथांमोना एसे खबर लानानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा एप्लाइ जानाय जायनि जेबो खबरखौनो मोना जुदि नोंथांमोना खबर लायाबाथाय आरो नोङो आन्दायगोनसो नैबे MLA स्कलार्सनि फैसाखौ 10,000सिम नोंथांमोना ओरैनो फैसाखौथ' मोननो हायो बेलेग बेलेग क्वालिफिकेसनखौ नायनानै 20,000सिमबो नोंथांमोननिसिम फैसाखौ हरनाय जायो दा जेखायनो जामानो 20,000सिम गाहाम फैसा मोननायखौथ' एसेबां बांद्राय लानो नांला नोंथांमोना 8,000 6,000 बेबायदि बांसिनखौ माने सोना हरनायखौ नुनो मोननाय जायो आरो दा प्रफेसनेल जायफोर बिथांमोना कर्स लानाय बिथांमोना 20,000सिम बेबायदि मोनहैनायनि खाबु दङ बिनिफ्राय जायफोर जेनेरेल कर्स नोंथांमोना 10,000सिम मोनहैनायनि एसे माबायाव दङ आरो गाइडलाइन्स बायदिबा दा जेखायनो जामानो 10,000 20,000सिमथ' लाला 8,000 7,000 बांसिन बेबायदिनो मोननो हायो नालाय मानसिफ्रा दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम दायो बे बिदिन्थिजों बुंहरनाय जाबाय आरो नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो थाखाय गावबागावनि MLAनि अफिसनिसिम एबा MLAनिसिम नोंथांमोना थांनानै खबरखौ लाहैगोर बिनि उनाव एप्लाइखौ खालामबानो जाबाय बेबायदि खबरखौ नोंथांमोना लायाबा हले नोंथांमोना MLA स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो मालाबाबो नोंथांमोना मोननाय नङा दा माने जोंहा स्कलारशिपनि गासिबो एप्लाइ खालामना सोलिगासिनो दं नालाय दा बेनिखायनो MLA स्कलारशिपनि थाखायबो नोंथांमोना खबर लायो दा बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोखानाय जाबाय आरो जुदि नोंथांमोना दायो खबर लायाबा एप्लाइ खालामनो नोंथांमोना रावबो चान्स मोननो हानाय नङा आरो फैगोन बोसोराव नोंथांमोना MLA स्कलारशिपनि जै फैसाखौबो मोननो हानाय नङा दा बे जाहैबाय MLA स्कलारशिपनि आपडेटआ दा बेनिफ्राय जोंहा नैबे जा BTC सरकारनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जा जोंहा फिजिकेल जानानै थांदोंमोन 24 जुलाइआव जोंहा जोबदोंमोन दा बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना बे सप्तायाव मोननो हागोन बायदि नैबे जा सप्ता जोंहा दिनै समबार नङा होमबा दा बे सप्तानि बिथोराव नोंथांमोना मोननो हागोन बायदि आरो रिजाल्टखौ फिजिकेलनि रिजाल्टखौ सोर सोर नोंथांमोना थाबायनायाव हाखो दा नोंथांमोननि रिजाल्टखौ बे सप्तायाव होगोन बायदि जों दायो बेखौ खबरखौ मोननो हानाय जादों दा बिनिफ्राय रिटर्न एग्जामाबो जोबोद थाब जागोन बायदि बेखौ जोङो एसे खोनानो मोननाय जादों दै आगस्तनि जोबथा सप्तायाव नङाबा सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावनो जागोन बायदिखौ खोनानो मोननाय जादों नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि रिटर्न एग्जामा दा बेनिखायनो नोंथांमोना गोख्रैनो दायो माने फरायनायफोरखौ गोख्रैनो माने नोंथांमोना फरायनायखौ जोबोद गोसो होनानै फरायसिनबानो जाबाय नोंथांमोना जायफोर माने थाबायनायाव हानाय टाइमावनो नोंथांमोना फिनिश खालामनाय दा नोंथांमोननि रिजाल्टआथ' फैखागोनखा नोंनि बे रुल नाम्बारा फिजिकेलनि रिजाल्टआव नैबे सप्तायाव होगोन बायदि खोनादों दा बेवहाय नोंनि रुल नाम्बारा फैखागोनखा नोङो क्वालिफाइ एबा पासखौ नोंथाङा जानो हाखागोनखा दा बेनिखायनो बेखौ नोङो मिथिखादोंबा एबा नोङो क्वालिफाइखौ जानो हादों होननानै गावनोथ' मिथिना मोनखागोनखा टाइमाव नोङो बेसेबां हादों बेखौ दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे रिटर्न एग्जामनि थाखाय मोजाङै दायो नाजानानै फरायखादो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दायो एसे माने मिथिना मोननो हादों आरो आङो नैबे आगस्तनि जोबथा सप्तायाव नङाबा सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव जागोन बादिखौ माने खोनानो मोननाय जादों कनफार्मथ' नङा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम जा मिथिना मोननो हादों आं बेखौ खोन्थाहरनाय जादों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयखौबो माने फरायबाय थानो थाखाय दायो खावलायनाय थाबाय कम्पिटिसनाथ' जोंहा हाइ जागोन गासै बेबायदिनो 22,000 25,000नि बिथोराव क्वालिफाइ जागोन बायदिखौ मिथिना मोननो हानाय जादों खारनायाव दा बेनिखायनो गोबाङानो माने क्वालिफाइ जाखागोनखा बे रिटर्न एग्जामाव पास जागोन नोंथांमोनखौ 3 मानसिखौ लांनाय जागोन मोनसे पस्टनि थाखाय दा बेनिखायनो गोबाङानो थालांगोन रिटर्न एग्जामाव दा नोंथांमोना मोजां एग्जामखौ होआबा बोरै क्वालिफाइ जानो बेथ' नंगौ नालाय बाथ्राया दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना गोसो होनानै फरायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो सिलेबासखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखादों जानो हागौ रिजनिं दङ मेथ्स दङ इंलिश दङ जेनेरेल नलेज दङ दा बेखौ नोंथांमोना गोसो होनानै फरायदो आरो दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम एसे उनाव रिजाल्ट होयोबा बेनिफ्राय रिटर्न एग्जामनि नटिफिकेसन फैयोबा भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा बेखिनियावनो जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना नोंथांमोना सोंहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों